खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माया गाहामै गाहाम खुंफुंजालांबाय। खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 16थि 2 बोसोरसालिया जथुम्मानि मेहेरगोनां हाबाफारि। फुंनिफ्रायनो जागायजेननाय सानसेनि गाबगोनां हाबाफारिजों देग्लाय कामरुप जिल्लानि बक्खुआव थानाय खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलियाव खुंफुंजालांबाय। फुंबिलिनि गिबि हाबाफारिनि गोथार फिरफिला बिरहोयो जिल्लानि आफादगिरि सानसोरां बसुमतारीजों लोगोसे गंबा दखरा फारियै बक्क, बनगाव, सयगाव, रानी, साहा बनगाव आरो लुखि बेखेलि आफादनि बिबानगिरि सोद्रोमामोनहा बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनिसिम मान बावनाय जायो। बेराफारसे बेलासियाव जागायनाय गेवलां मेलाव गाहायालासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्म आरो बुङोदि गावनि राव हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जों बर' राव सोलोंनो नांगौ, नङाब्ला सानसे नङा सानसे गोमालांगोन। बे हाबाफारियाव जिल्लानि गोबां बर' दैदेनगिरि आरो दाब दाब गामिनिफ्राय रायजो राजाया लैहोर लैहोर बाहागो लायो। बेराफारसे सानसोरां बसुमतारीखौ आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि महरै जितेन बर'खौ फैगौ फिन 2 बोसोर मावसोमनि थाखाय सायख'नाय जायो। साउथ कामरुप निखिल बर' ছাত্ৰ সন্থাৰ আজি কনফাৰেন্স ইয়াত বডি চেঞ্জ হৈছে, বডি ফৰ্মেশ্যন। ইয়াত থাকি মই অতি আনন্দিত হৈছোঁ যে মই ইয়াত দেখিবলৈ পাইছোঁ যে আমাৰ সাউথ কামৰূপ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ যিবিলাক ফাউণ্ডাৰ প্ৰেচিডেণ্ট, ফাউণ্ডাৰ জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী আৰু ফাউণ্ডাৰ যিবিলাক আছে চবক মই লগ পাই অতিকৈ আনন্দিত। আৰু ইয়াৰ এটা কথা মই আৰু আনন্দিত হৈছোঁ যে যেতিয়া বডফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ নেতৃত্ব দিছিলে তেতিয়া তেখেতসকলে জিলাৰ পৰা নেতৃত্ব দিয়া এজন ব্যক্তি তেখেতক লগ পাইছোঁ আৰু তেখেতে নিজৰ বডফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ লগত থাকি যি এক্সপিৰিয়েঞ্চ অভিজ্ঞতা, এই অভিজ্ঞতাবিলাক আমাৰ আগত কয়। তেখেতৰ পৰা কিছুমান কথাবিলাক জানি মই অতিকে আনন্দিত আৰু ইয়াত উপস্থিত থাকি মই অতিকৈ আনন্দিত হৈছোঁ যে মই এইকাৰণে আনন্দিত যে আমাৰ সাউথ কামৰূপ নিচিনা এটা জিলাত ইয়াত আমাৰ যিবিলাক বড়ো জাতি বড়োসকলে আছে, ইয়াত কিছুমান আমাৰ বড়ো ভাই ভনীসকলে কিছুমান নিজৰ ভাষা, নিজৰ কালচাৰ এইবিলাক পাহৰি গৈছে। মই তেখেতসকলক অনুৰোধ কৰিছোঁ আপোনালোকৰ চেনেলৰ দ্বাৰা আৰু আজিৰ সভাৰ দ্বাৰা মই তেখেতসকলক অনুৰোধ কৰিছোঁ যে বিশ্বত আমি জীয়াই থাকিবলৈ, বড়ো হিচাপে জীয়াই থাকিবলৈ আমাৰ নিজৰ ভাষা, নিজৰ क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल', मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमर, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।